फन हरनानै लेंहरनाय जायो श'नि थाखाय नोंनो जों फैसा होगोन एबा देरहा होगोन फैसा बिदि नों खिन्थानो बिदि नोंनाव मालाबाफोर फन फैखांबाय आंनावथ' फैफेराखै बुंनो थाङोबा आङो बारा श'सबो खालामखायाखै मोनसे रिजिनेल श' मोनसे नर्थ इस्ट लेभेलनि श' आरो दाख्लै स्टेट पेजेन्ट ओमफ्राय दा थांगोन नेसनेल स' बांसिनानो बिदिया जायो लकेल श'सफोराव जायो अर्गेनाइजेसनफोरा सोरबा सोरबि सिनायखानाय मानसिखौ जोंनि श'आव फै नोंनो मोजांखा नों देरहागोन बिदि बायदिबो जायो आरो इन केस माने जामारोआनो बुंनो थाङोबा गोबां नुबाय मानसिफोरखौ खोनाबायबो ससियेल मिडियाफोराव मानसिफोरा एवेरनेसबो होयो आंखौ बिदि स्केम खालामबाय आंखौ बिदि नुबाय थायो आरोना मानसिफोरा प्रमिस खालामो जे नोंखौ टप 20आव लांगोन नोंखौ टप 5आव लांगोन स' बेफोर मोनसे स्केम बेनिफ्राय गोजान थानो हाबा मोजां आरो जों सांग्रां जानांगौ जों दा पेजेन्ट श'सबो खालामो पेजेन्ट श'सआवथ' बिराद रेजिस्ट्रेसन फिसआ बुहुत बारा आं खोनादों आरो बे काइन्ड अफ स्केमबो जायो नों मा सानो बेखौ आंनि पार्सनेल लाइफआवथ' आङो बिदि इमान स्केमथ' आङो एक्सपिरियेन्स खालामाखै आंनि जिखुनु आङो जि श'स खालामदों बेनिफ्राय जेरावबो बिदि स्केम जाफेराखै आंजों माने जोङो मोनसे पेजेन्टआव पार्टिसिपेट खालामनायनि आगोलबो जों एसे नायग्रोनांगौ आरो ना माबायदि अर्गेनाइजेसन माबायदि पेजेन्ट माने मोजां नंगौना नङा स्केम खालामगोन नामा ना गोदोफोर खालामखांबाय बेफोरखौ नायनानैसो कम्पिट खालामनांगौ आंनिबा स' आं जिखुनु जि कम्पिट खालामदों कम्पिटिसन्सफोराव बेहाय स्टेट लेभेलनिफ्राय नङाबा रिजिनेल लेभेलनिफ्राय मोनसे नर्थ इस्ट लेभेलाव खालामबाय डाइरेक्ट एन्ट्रि मोननाय ओमफ्राय स्टेट लेभेलनिफ्राय नेसनेल लेभेल थांनाय मोनसे पेजेन्ट खालामबाय स' बिदि टाइपनि जेनुइन पेजेन्ट श'सखौ खालामबाथाय स्केम जाया आरोना माने आजिखालि माने गोबां जानला मानला पेजेन्ट खुङो आरो मानसिफोरा डाइरेक्ट फैसा होनानैबो नोंखौ देरहाहोगोन होननानै लिंहरनाय थाङो आं आচ্ছা फैसा होनानै देरहागोन बिदिबो जायो आरोना आं हप खालामो जे जोंनि यांस्टार्सफोरा बेफोरखौ नायो जे बेफोराव थाङा बेफोर श'सखौ माने मोनसे स्केम होननानैनो बुंजायो दा पेजेन्ट्रियाव जोंना जेब्ला अडिशन्स जाखाङो नोङो सिलेक्ट जाखांबासो मोनसे प्रसेस थायो रेजिस्ट्रेसननि बे थाखायो बांसिनानो पेजेन्टफोराव जेनेबा दा आङो मिस इउनिभार्स इन्डियायाव थांगासिनो अडिशना फ्रि जायो जेब्ला नों सिलेक्ट जायो बेनि उनावसो जोङो मोनसे एमाउन्टआव रेजिस्ट्रेसन फिसखौ होनांगौ जायो आरो नाथाय सानना ला आङो मोनसे नेसनेल पेजेन्ट खालामगासिनो बेहायनो आङो सिलेक्ट जादों बाट बेनि फिसआ अनलि 3,000 ओमफ्राय जोंनि रिजिनेल श'सफोरानो 5,000 10,000 जुदि लायोबा स' बेथ' मोनसे रिजनलेस एमाउन्ट जाहैबाय आरो